खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। दिनै 19 जानुवारि खालि बेंगालुरुआव आमेरिकानि बायजोआव बयंनि बयनिख्रुइबो देरसिन सुबिदाखौ बेखेवगोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 1600 कौटि रां दिहुननायजों लुजानाय बे 43 एकड़नि आवथाया आमेरिकानि बायजोआव बयंनि बयनिख्रुइबो देरसिन बेबादि रां थिसननाय। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया केम्पगौड़ा गेजेर हायुंआरि बिरखं गाथोननि खाथियाव देनहलीनि एर'स्पेस पार्कआव गोदान बयंग इन्डिया इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजिनि सेन्टार केम्पासखौ बेखेवगोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं। भारत सरकारा फैगौ 22 जानुवारियाव हाफ हलिडे फोसावदों। मख'नो गोनांदि अज'ध्यायाव लुफुंजानाय राम मन्दिराव श्रीरामनि प्राण प्रतिष्ठा सानजों लोब्बा लाखिनानै भारत सरकारा खावसे बन्द'खौ फोसावदों। मिरु सोरखारा अज'ध्यायाव राम मन्दिर प्राण प्रतिष्ठा फोरबोनि फालिथायाव हादोर नाङैनो मिरु सोरखारनि गासिबो मावख'फोर, मिरुआरि फसंथानफोर आरो मिरुआरि दारिमिनारि फसंथानफोरा 22 जानुवारि 2024 खालि बेलासिनि 2:30 रिंगासिम खावसे सान बन्द' फोसावदों। थामथि रादाबाव दं। मन्थ्रि रन्जित दासनि नुजाथिनायाव बिजनीआव सा 1208 सुबुंफोरनो रेशन कार्ड रानदों। मख'नो गोनां बावदि मन्थ्रि रन्जित दासआ बिजनीआव 1208 सुबुंफोरनो रेशन कार्ड गथायदों। राहुल गान्धीनि न्यायनि दावबायनायखौ खट्टर मन्थ्रि दासआ खालामदों। कंग्रेसआ आसामनि 42 लाख सुबुंफोरखौ गोरोन्थि खालामदों। निमाहा बिनो थाखाय आसामाव फैनांगौमोन राहुल गान्धीआ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा खुंथायनि आखायाव आरो जाग्रा आदार आरो नोगोरारि जगाय बिफाननि हेफाजाबाव मैया रेशन कार्ड होनाय जायो। आसामनि जाग्रा आदार आरो जगायथाय मन्थ्रि रन्जित दासनि नुजाथिनायाव महकुमानि गुबुन जायगायाव थानाय 1208 नखरफोरा जानगाराव थानांनाय सुबुंफोरनो रेशन कार्ड होदोंमोन। बिजेपि खुंथायाव थानाय आसाम सोरखारा आसामनि सुबुंफोरखौ खोथा होनाय बादि जाग्रा आदार आरो नोगोरारि जगान बिफाननि सिङाव लाबोदों आरो बे कार्डआ आयुष्मान कार्ड, उजाला बिथांखि मावथांखिफोराबो मुलाम्फा जागोन होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं। क'क्राझाराव बुथारनायनि दायनिगिरिखौ खाबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार पुलिसआ थांनाय 11 जानुवारि खालि सासे 53 बोसोर बैसोनि आइजो देबलायरिखौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय गुबै दायनिगिरिखौ हमदोंमोन। पुलिसआ गुवाहाटी पल्टन बाजारनिफ्राय क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय जमादारपारानि गणेश रय 52 बोसोर बैसोनि सुबुंखौ थांनाय बुधबार मोनायाव हमनानै मैया क'क्राझाराव लाबोदों होनना मिथिनो मोन्दों। नाथाय पुलिसनि बायदिब्ला दायनिगिरिया दायखौ मावखांनायनि उनाव गुवाहाटीआव खारखोमाना थाखोमानानै दंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि गणेश रयआ 3 दान सिगां देबलायरिजों जुलि जादोंमोन आरो सानैबो नांलायबाय थादोंमोन, जायनि फिथाइ महरै 10 जानुवारि खालि 52 बोसोर बैसोनि फिसाइया बिसिखौ बुथारदोंमोन। उनाव बिथाङा गोथै सह'खौ क'क्राझारनि मलानदुबियाव मोनसे दैनि बाहागोआव गारहरदोंमोन। बिथांजोनि गोथै सह'खौ दैयाव गोजावना थानाय समाव बोखांनाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि दायनिगिरिखौ सिगाङाव इं 1997 मायथाइयाव सासे आइजोखौ बुथारनायनि थाखाय जोबथेसालिनि साजा होनाय जादोंमोन, नाथाय उनाव जामिनाव हगारनाय जादोंमोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। बाथि रादाबाव दं। आसामनि गवालपारा जिल्लायाव गंसे गारिनिफ्राय गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा बेसाद हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिग्रोमनायनि समाव 1800 डेट'नेटर, जिलेटिननि 2356 लावथिफोर आरो गोबां तारफोर बोखांनो हादोंमोन। पुलिसआ गारिखौ होसोदोंमोन जेब्ला बियो बेरिकेडखौ सिफायदोंमोन आरो पुलिसनिफ्राय बारग'नो नाजादोंमोन, जायनि उनाव गारिनिफ्राय सानै गाखोगिरिफोरा जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। बे समावनो मावख'गिरिफोरा आथिखालाव दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नायबिजिरनाय खामानिया जागायबाय होनना खौरां मोन्दों। द'थि रादाबाव दं। आसामनि कार्बि आलं जिल्लायाव लाइमोनफोरनि सनाथि जुबिलि फोरबोआव बाहागो लानो थाखाय हादोरगिरि द्रौपदी मुर्मुनि थिखानाय बिथांखिखौ गाज्रि बोथोरनि थाखाय केन्सेल खालामनाय जादोंमोन। हादोरगिरिया 15 जानुवारि खालिनिफ्राय सानैनि गिबि मेघालय दावबायनायाव दंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बिथांजोआ शिलंनिफ्राय थारांलास'सिम
बिरलांनांगौमोन। गुवाहाटीनि ओनसोलारि बोथोर बिगियान बिफाननि बोथोर बिगियाननि लेङाइ सामलायगिरि सन्जय अनिल श'आ TOIनो खोन्थादोंमोन दि दिपुआव जोमैनि मोनसे बाहागो सोमजिदोंमोन आरो रोजा खुवानि जाहोनाव नुथाया जोबोद गाज्रिमोन, जायनि थाखाय हाद्रिगिरिनि सफारखौ गाखोनाया जाथावना नङामोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।